हाय गिबियावनो गासैनिबो खुलुमनाय जासिहरबाय आं फुकन बर' फैबाय थानाय 10 डिसेम्बर अर्थात 10 डिसेम्बराव आङो बै मोनसे प्रग्रामाव थांगासिनो बे प्रग्रामनि मुङानो जाहैबाय आइपव पिकनिक स्पट ओपनिं सेरेमनी बेवहाय मिउजिकल नाइट जागोन मोसानाय रोजाबनाय गासैबो बेहाय जागोन बे थावनियानो जाहैबाय चिरां पीएस रुनिकाटा आरो पिअ टुक्राझार स' बेवहाय जोंखौ हांख्राय हरदों बिथांमोननि पिकनिक स्पट बेहाय गोदान खुलिदों बे खालि ओपनिं जागोन स' बेवहाय गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ बै खालि जोंजों लोगोसे दान्दिसे रंजाफानो जोंखौ हेफाजाब खालामनो थाखाय जोङो गुरै खावलायहरबाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय ड्रिम्स बेन्ड जों थांगोन बेवहाय पारफरमेन्स खालामनो जोंनि पारफरमेन्स दङ स' आसा फारियो गासिबो साखाथिनि गासिबो रायजो राजा नोंथांमोना बेवहाय दान्दिसे फैनानै बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होगोन बेखौनो आङो गासैनिबो गुरै खावलायहरो आं खनसे बुंबावबाय जों थांगासिनो 10 डिसेम्बर अर्थात 10 डिसेम्बर खालार चिरां पीएस रुनिकाटा पिअ टुक्राझार बे पिकनिक स्पटनि नामानो जाबाय आइपव पिकनिक स्पट ओपनिं सेरेमनी बेवहाय गोदान खुलिदों स' बे 10 डिसेम्बर खालि आङो थांगासिनो स' गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लोगो मोनगोनखौ आसा फारिनानै बेखिनियावनो खुलुमनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ